खुलुमाखै अफ करदो जतने खुलुमखा दिनै 22 तारिख अक्टोबर जों होम सेक्रेटारि मालायखा जों 7 जन डेलिगेट दिनै बेलायखौनो गाहामखा दिनै गोबां मानसिनि इस्यु गोबां दाबिना जों टेक अफ सालायखा दिनै होम सेक्रेटारि मटामटी साइमानो दिपारेन्ट सोमोन्दो एक नम्बर आंबो साइखनोखा दिनै एक नम्बर इस्यु एक नम्बर बार्निंग इस्यू उनखाय दिनै स्टेटहुड डिमान्ड डिफारेन्ट डिमान्ड होते आं कक साका आं वन बाय वन सेकेंडली साका दिनै लैंग्वेज इस्यू बार्निंग इस्यू कक बरक तुदि एचिलुमा दानाय ते रुमान सिगमा खायनाय एबो साका ते थार्ड थाका दिनै हाई लेवल कमिटी दंमानि आबो इसे दिलें तंखा आबनि रिपोर्ट जों रेडी इखो बसागो आबो चेयरमैन स्लाइजाखा तेखासे कताल चेयरमैन चंनाय खायनि बसागो आबो वेरी इम्पोर्टेंट हाई लेवल कमिटी ते थर्ड साका 125 constitutional amendment bill 125 amendment bill बाहायना अब तब लोकसभा राज्यसभा पेंडिंग दङ आबन तैबो आं साका अब एडीसी एम्पावरनि बागै बनो मारिनाय थर्ड साका जों जे दिनै स्पेशल पैकेज जों सामानि अब हाई लेवल कमिटी एप्रुव खायजा 8000 कोटी समथिंग आपन खायना तो तैबो साका स्पेशल ड्राइव आं साका प्राय 15-16 हजार बेकार दिनै एसटी बेकार दङ आबन जों नर्माल प्रसेस रिक्रुटमेन्ट बागैया जों स्पेशल ड्राइव